नैबे मैयानि हमजानायनि भिडिअ फुल डिटेल्स दिनै नैबे भिडिअ लास्ट जागोन। बिनि सिगां जोंहा अमर सिंह ब्रह्म बिथां सार आरो दावराव दैख्रेब नार्जारी बिथां सारमोननि सायावहाय माखासे जोङो सानजा रायजोनि रायजो राजाफोर बुंनायखौ जों नुनो मोनदों। सोर लुबैया? बयबो लुबैयो बर' जोंनि बिटिसि बा बिटिआरआव जायगा एरदेरनायखौ। नाथाय किसुमान इन्टेलेक्चुवेलफोरा रायजो राजाया बुजिदोंना साननानै दङ आरो मिथिनानै मोनदांजोबनानै दं जोंनि किसुमान पावारा थांजोब्बाय। बिनि उनाव ओजों गामि सोसननायाव गोजोनै नङा, बयहाबो गोजोननाय दं। नाथाय बेनोल' जुदि बेखौ मोनसे सेटेलाइट सिस्टेमल' थख' थख' गामिफोरखौल' दोननानै उनाव जुदि अबे डिस्ट्रिक्टजों हाबगोन, बोरैहाय मेनेज खालामगोन, एडमिनिस्ट्रेटिभ लेभेला सोरनाव थागोन, प्रखाखना जायखौ जों पुलिस मिलिटारि होननानै मिथियो, सिस्टेमेटिक अफ कर्ट अबेजों थागोन, बबे डिस्ट्रिक्टजों, गोबां साननो गोनां बाथ्रा दं। दिनैनि दिनाव उमुगासो नांनानै लाबोदों, उमुगफोरा सानाखै उमुग रायजो राजानि सिगाङावहाय उमुग लिडारा बिदि बुंदों, उमुग लिडारा बिदि बुंदों होननानै सोरबा थुनानै होयोबानो गरम खालामोबानो, जायनि जाउनाव किसुमान खौरां पर्टेला थाङै थाङै माबाहैदों। नाथाय नोंथांमोन रायजो राजायाबो जोंबो साननायनि टाइम फैबाय। सोर लुबैया? बयबो लुबैयो। बेनि गेजेरावनो सोंबाव मोनसे खोथाखौबो लिडारफोरनाव, सान्थि सुक्ति गोजोन गोरोबथा लाबोबाय जोंहा प्रमद बर' सारमोननि दैदेननायाव जोबोद मोजां। दा बै सान्थि सुक्तिखौहाय सिगनेटरि हिसाबै सिगनेचार होफाग्रा जोंहा गेदेरमाफोर दंबावो जोबथेसालियाव, मुं लालायनांला बुजिखागौ बैसोर बहा। सिगांनो गबाय होनदोंमोन खोथाफ्रा, दिनैनि दिनाव जों भिडिअ क्लिप होफैफिनोबा खायफा दुखु मोनो, लाजियो। नाथाय मा जाखो? खायफा बुङो दासिमबो टाइम लायो, बेफोरो टाइम लायोमोनब्ला मानो खोथा होबोनाय, बैफोर खोथा थायो। एरखांलायफिनोबा जों बर'जों बर' दावराव जायो। दिनैनि दिनाव सोरबा अमर सिंह ब्रह्म बिथां सार, दावराव दैख्रेब बिथां सारमोन बुंदोंब्लाबो किसुमाना जाहाथे बैफोरबायदि दा जाहैथों नैबेखौ साननानै बुंनो, रायजो राजाया बेखौ दुखु लालायनानै लाब गैया। पलिटिक्सनि खेथ्रआव जोङो थानानै सोरबा थुनज्लायहैनायाव, मानो होनब्ला पलिटिक्सआ दिनै दं, दिनै गाबोननो गैया। दिनै सोरबा हाग्रामा दं जानो हागौ, गाबोन नों गैया। दिनै सोरबा प्रमद दं जानो हागौ, गाबोन सोरबा फैनो हागौ। बेखायनो जोंनि मोन्थायखौ आवग्रिनानै लानायाव माया बेस्ट जागोन, बैखौसो रायजो राजाया स्टाडि खालामनानै सानसुमैफोरनि थ्रुयैहाय जों मिथिलायग्रोनानै बेखौ आजावनानै लानायासो गाहाम। नङाब्ला सोरबा मोजांनोलै मोजांखा बेखौनो जोंनि मोजांखाखौ सोरबा बिदि बुंदेरदों होननायाव दाय होलायबाय थाबा जानाय नङा। नाथाय जाय नंगौखौ बुंजायोबासो हजम जाया किसुमान मानसिया। दा जोंहा हाबफानो नागिरदों, जोंहा बाव जोबोर गोजोननाय दं। नाथाय बियो माब्रै जामारगोन दासिमबो फुल फ्लेजेड जायाखै। इसिबां दावराव खालामलायबाय थानानै लाब गैया। फुल फ्लेजेड जायाखै बियो, फाइनालाइज जायाखै दाबो। फाइनाल जाजोबबासो जोङो बेखौहाय माबा मोनसे मतामत होनो हायो। दा दावराव खालामलायबाय थानानै लाब गैया। आरो मोनसेबाव माने दायो नै मैयानि बायरावखौ गोबाङा सोंदों, हटेलनि दाय माबा दाय, बिदि गैया। हटेल मालिकआ बेलेगनोसो होनानै दोनदों हटेलखौ लिस्टआवहाय, माने बेलेगनो लिस्टआव होबाय, आंनो इसिखिनि बोसोरनि थाखाय नोंनि हटेलखौ आं भारा लाबाय आरो आं बेखौ आं भारा होयो ना मायो बे आंनि गोसो। दा उदालगुरिनि सासे बे हटेलखौहाय भारा लानानै दा हटेलखौ सामलायो आरोना, लिस्टआव लानानै भारा लानानैसो होनब्लाना। दा बावहाय हटेलनि जेबो दाय गैया। जुदि हटेल मालिकखौबो दम हैनानै उफाय गैयैयाव हटेलखौ जाय सामलायदों गावनि राज बायदि खालामोबा, सिख्लाफोर लांलाय लाबोलाय दा इनफरमेसन मोनजोबनाय बायदिब्ला, अब्ला हटेलनि गथ'फ्राथ' हटेलनि मालिकआबो मिथियोबोला हटेलनि गथ'फ्रा सिगिनानै दोनजाबाथ' बे मा बुंबावनो, मालिकआ मा फात्ता। दा बेबायदि हटेलखौल' जों बदनाम होनानै लाब गैया। जायनाखि लांग्रा बैसोरसो दायनिगिरिया। बाव हटेलनि जेबो खोथा गैया। हटेलावथ' सोर फैगोन सोर फैया मिथियाना, नों आं सायावसो लोगो जानांगौ। खिन्थु बैनि सिङावहाय बिनि प्राइभेसि, बिनि पार्सनेल लाइफआ माबायदि जों मिथिजोबाना सोब समायाव। थिग बेबायदिनो जायो। मैयानि केसाबो बिदिनो जादों। आं फुल होगौमोन भिडिअखौ, सोरबा होगोनबो दां।
आं मानो होआखै होनोब्ला बिमानि मोखांखौ नायदां बै हौवानि रुखु रुखु गाबदों। नों जेबो दा मावसै, न'निफ्रायनो दा ओंखारसै नोङो। आंनो खस्थ' खालामगोन, आंनो मावगोन, जि थाइसे थाइनै मोनो बेजोंनो जालांदो, जा खस्थ' दा खालामसै होननानै गाबबाय बायबाय, खुलुमबायबाय जोंखौबो। हगारनांला बाबुमोन। गोसोआव नांगोना नाङाखै बे आदाया, जाय बिदि खालामदों गावनि हिनजाव सानै थाखानानैबो। जाय आरो सासे लाबावनाय, दा आरो गोबां हिनजावफोर लाङो। फिसाजो सासे दं कलेजाव फरायनाय, नोंथ' जेबो सानला, नाथाय बै फिसाजोखौ नोंनिखौ सोरबाफोर कलेजाव बुङोब्ला नोंनि नोमफाया बिदिसोनोलै माथो, गुन्दासोनोलै माथो, बिदि हिनजावफोर लाङोनोलै माथो, होनब्ला माबायदि मोनगोन? सासे बिमा बिफा जानानै फिसानि सायाव साननाय फैगोन ना फैयासै? आरो जाय बैथ' थार जजोबखानायसो हिनजावा, माबा बुंबा माबासो, मैं मर जाऊंगा, जेल जाने के बाद डाली खाके मैं इधर खाट के मर जाने वाला, मा बुंनाय जाखो? थार जनायखौ बुजायबाबो लाब गैया बेखौबो। थ' बेफोरबायदि जादों आरोना। मैया जोङो सानैबो क'क्राझार एरियानिनो, हौवा गारबाय बे हिनजावाबो, बङाइगावआव थायो। आरो बैबो बिमाया मावो, बिमाजों थायो। बिमाया मोनसे जायगायाव मावो, आं खिथाला, जब मावो। देहाया गाज्रिथार बिमाना, बुरै बैसो जाबाय। रुखु रुखु गाबनायखौ नुनानै बोरैबा मोनदों। जोंहा आउटपस्टआ ओरै खाथि जायोमोन नालाय, तिनिआलि इन्दिरा बायद' बा मेडाम, क'क्राझाराव सासे एसे जेंग्रेब ग्रेब पुलिस दंना, गुफुरनो, बेनाव बुंहरबाय बिदि बिदि केस फैदों, नोंसिनाव लाखिनानै दोनदो मानसिखौ, गाबोन सोमजायलायथोंसै। लाखिनोबो नागिरबायमोन, उनाव मिला मिसा खालामनानै न'खरनानो दे बै हिनजावखौबो जोंनो दोनहैनोसै न'सिम, एबारनिफ्राय बिदि दाजाथोंसै होननायावहाय जोङो मिला मिसानि थाखाय जेबो बानायलायफिनासै आरो, केसथ' होनाय नङामोन। थ' बिदिनो हमजाबावगोन, गोबांथार दंबावो दासिम लिस्ट फैनानै थानाय क'क्राझार एरियायावनो, गुबुनावथ' बाद बङाइगाव एरियायावनो गोबांनो जोंजोंनो हाय हेल' होनग्रा जायफोर जों मिथिना नुजोबो, खिन्थु साबधान जानानै था आरोना। पार्सनेल लाइफ बयहाबो थायो, नाथाय मानोथो मालाब? मालाय नोंहा नोंनि हिनजाव थाखानानै मालायजों, नोंहा नोंनि हौवा थाखानानै मालायजों, मोजां मोननाय थाखानानै गुबुनजों, मानो? पार्सनेल लाइफ थायो बयहाबो, नाथाय बे पार्सनेलखौदि नोङो इसिबां गाज्रि बेलेगजों खालामथारनांगौ, नोंहा थाखानानैबो। धोरोम होननाय मोनसे बुस्थु थायोना जोंहा, दा धोरोमाव लुज जालांनायखायनो बेफोरबायदि जालांजोब्बाय जोंनिया, गाज्रिनिफ्राय गाज्रि, गाज्रिनिफ्राय गाज्रि, गाज्रिनिफ्राय गाज्रि। थ' बेनोमोन आरोना लास्ट भिडिअ'आ, आं खिथाबाय हटेलनि बाव जेबो भुल गैयामोन। बिथांमोना हटेलखौहाय माने एददो गावसोर राज खालामनाय बायदि खालामोमोन जाहैदों। जुदि रुम होआबा माने आफादनि नाम लानानैबाबो आं बिदि बिदि मानसि। थ' बावनो रागा जोंनानै मैया सेंग्राफ्रा माखासेया बुनाय जादों बै आदाखौ, गोबां बुनायानो जादों। मानो होनोब्ला आफादनि नाम लायोब्ला, मोनसे आफादनि लायोब्ला आफादा बदनाम जायोना, हारिनि नाम लायोब्ला। हारिनिबो नाम लादोंमोन, बावनो बांसिन बुजानाय जादों। बर' हारिजों हारि मानो बिदि खालामोब्रा, आरो नों बर' हारिनि बागै इसिबां साननो गोरोंबा मानो बिदि खामानि मावखो होननानै। थ' भिडिअआ बेखिनियानो, फुल एन्ड फाइनाल नैबेनि सायावहाय, आरो गोदान मिशन फैनो हागौ दां साननैसोनि उनाव। लाभ इउ अल।